गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे बुब्लियाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों बिश्वजित दैमारी मानगोनां जोंनि आसामनि स्पिकार बिथाङा बुंदोंमोन BPF हान्जाखौ नागारनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय BJP हान्जायाव थानानै दा BPF हान्जाया पावार गैयिनि थाखाय BPF हान्जाखौ नागारनानै BJP हान्जायावहाय मावनो थाखाय बिथांनो प्लेटफर्म बा फिल्ड नांगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिथाङा BJPआव थानानै सरकाराव थानानै गासै एक्स NDB फोरनि केसखौ मावजोबनायनि बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन आरो BTR इमप्लिमेन्टेसननि गासै बाथ्राखौ मावफुंजोबनो होननानै बिथाङा प्रमिस लादोंमोन। नाथाय दिनै बारलांबाय, दिनै गोबांथार हियारिं केन्सेल जालांबाय। दिनैसिमबो बिथांमोनहा दिनै आसाम सरकाराव थानानै दिनै बिथांमोनहा NDBनि मोनसेबो खामानिखौ मावनायखौ बिथांमोनखौ नुवाखै आरो BTR इमप्लिमेन्टेसननि खामानिनि बिसय दिनै बिश्वजित दैमारीखौहाय खुगा सिनायखौ नुफिनाखै। रायजो राजाफोर, जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो गोबांथार गाव गावनि गादिफोरखौ लानानै दिनै गाव गावनि सिटफोरखौ बासायनायनि मुङावसो दिनै मानसिफ्रा दिनै इलेक्सन फैबाल' गोदै गोदै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोनहा नैबे बिश्वजित दैमारीनि भिडिअ क्लिपखौ नायनायनि उनावहाय नोंथांमोना कमेन्ट खालामहर बेसे गिदिर बिथाङा कमिटमेन्ट खालामामोन, प्रमिस खालामामोन। बिथाङा दिनै BPF हान्जाखौहाय दुखु मोनाखै, बिथाङा मावनो थाखाय फिल्ड नांगौ होननानै बिथाङा दिनै BJP हान्जायाव थांदोंमोन आरो सरकाराव दिनै सासे स्पिकार जालायनानै बिथाङा गोबांथार खामानि मावनो हागौ। दिनै बुंनो थाङोब्ला बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानिबो गोजौसिन सासे स्पिकारा, सासे चिफ मिनिस्टारनिफ्रायबो गोजौसिन। बिथांनि डिसाइडजोंनो गासै माखासे खामानिफ्रा जाजोबो। बिथां एप्रुभेल खालामाब्ला जाया, बेबायदि सासे स्पिकारा पावार दङ। दिनै जेबो मावाखै, गोबांथार हियारिंफ्रा केन्सेल जालांबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखु नंगौना नङा? बिथांमोनहा गाव गावनि गादिखौ बासायनायनि मुङावल' दिनै बिथांमोनहा NDBफोरनि माखासे खामानिफोरखौ मावोब्ला नेक्स्ट बारावहाय गुबुन कास्टफ्रा भट होनाय नङा नामा? बेखौ गिनायनि फारसेसो दङ बायदि जोङो नुनो मोनो। रायजो राजाफोर आरो दिनैहाय माबानिफ्राय UPPनिफ्राय BJPनिफ्राय गासैबो जोंनि BTCनिफ्रायनो 3 MP रायजो सभानि आरो बेबायदिनो डाइरेक्टलि MP 2 मोनबाय, गासै 3 MP दङ। बिथांमोनहाबो दिनै एक्स NDBनि जेबो बाथ्रा बुङा आरो BTR इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बुङा। जोङो बेखौसो नुनो मोन्दों। बिनिफ्राय दुखुसिन मा बाथ्रा दंबावो? रायजो राजाफोर, नैबे बिश्वजित दैमारी मोनहा पावारनिल' आंखाल नंगौना नङा? नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बिथाङा मा बुंदोंमोन बिथांनि भिडिअ क्लिपखौ नायलांदो आरो बिनि नेक्स्टआव आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगासिनो दङ। फैला जे बरगयारी आरो बिक्रम दैमारी बिथांमोननि कन्ट्रभारसि जालायनाय आरो प्रमद बर' बिटिआरनि CEM बिथांनि माखासे बिबुंथि लाखिनाय नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ। नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ नायबाय थानो गोसो दङब्ला नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामनानै ला। बिश्वजित दैमारी बिथाङा मा बुङामोन नोंथांमोना खोनासंदो। बिथाङा जेनेबा चिफ जागोन बेनिसिम नोंथाङा मिथियो नामा? सोर हारिनि बिथाङा चिफ जागोन? बेबायदि दानो बिदि जाया, खारन बै समाव उपयुक्त मानसिया, हारिनि खोथा गैया, उपयुक्त मानसियानो जागोन। आरो जिहेतु बेवहाय ST रिजार्भआनो बांसिन, थ' डेफिनेटलि ST मानसियानो जागोन। माबा हिसाबै मा होनो BTC हिसाबै बर' मानसियानो जाहैगोन। नोंथांनि बिसायख'थि फोसावदिंनायावहाय नङा, बेवहायथ' माखासे मानसिफ्रा थायो बेबायदिनो बेसिकेलि BPF बेखौ खालामगासिनो दं। आं जिहेतु BPF हान्जानिफ्राय गुगानानै फैदों, गतिके आंनि सायाव फिसा खुद्रिनाय थागोन, दुखु थागोन, रागा थागोन, बेबायदि खालामनाया स्वाभाबिक जेरावबो। खिन्थु बेजों बिसायख'थियाव जेबो एफेक्ट जाया आरो जायफ्रा आंखौ नोजोर होनानै आंनि खिथु गबे होना थाबाय थागोन बिसोरलाय आरो बबेबा रायजोनि खाथियाव भट बिनो थांनो सम मोनगोन। गतिके बिथांमोनासो खहा जागोन जायफ्रा बुंदों। नोंथांनि BJP जाथायावहाय BPF बेसे लोरबां जादों नोंथाङा मा बुङो? आं लोरबां जादों होननानै बुङा। बेवहायथ' आंहा खामानि मावनायनि थाखाय बे जिहेतु BPF दोलोआव आङो दिनै जिखिनि बेवहाय माखासे हाबाफारि लादों बेवहाय आङो एकमत जानो हायाखै
ओंखायनो आं बिनिफ्राय ओंखारबोदों आरो बिनि उनाव बिजेपि दोलोआव थानानै आं नुदों रायजो राजानि खामानि मावनायनि स्कप दं आरो बेखौ लानानै आं दिनै बिजेपिआव हाबफैदों गतिके खुनु बिपिएफ हान्जाखौ दुरबल खालामनो लोरबां खालामनो बे थांखियै आङो बिजेपिआव हाबाखै आं बिजेपिआव हाबनायनि थांखिया आं बेक्तिगत भाबै राजखान्थियाव थानानै सुबुंनि खामानि मावनो नागिरदों बिनि खाबुखौ आङो बेवहाय नुदों बिपिएफनिफ्राय ओंखारनायनि उनाव बे हिसाबैसो आं जइन खालामदों गतिके आं साना जे आंनि थाखाय सोरनिबा हान्जाया दुरबल जागोन बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला बिटिआरआव समान जौगाथायनि हाबाफारिया माबायदि बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला समान दावगाथायनि हाबाफारिया जाहैबाय खालि बर'ल' नङा जासे बर'जों थानाय गुबुन गुबुन हारि माहारियाबो जिहेतु बिसोरबो संबिधानिक भाबै अधिकार दं बिसोरनि राव हारिमुनि जौगाथायनि खामानिया बे जाफागोन हा हु बायदिसिनानि जिथु गोरोन्थि बुजिलायनाय मोनथायनि बेवहाय जेरैबायदि जोंनि 6थि सिडिउलाव हा हुनि मोनथाय दं बेबायदियै बिसोरनोबो होनाय जागोन जेरै दं बिसोरनि माबाफोर कमप्लेन दङबा नायबिजिरनानै बिसोरनो रोखायै फोरमायनाय जागोन जेराव बिपिएफ हान्जानि सरकारा दिनै गोलाव सम बेबायदि अभियोगफोरखौ माने आपत्तिफोरखौ गुरुत्व होबोयैनि थाखाय दिनै बड'लेण्डआव थाया होननानै अना बर'फ्रा खौसे जानानै दिनै सोमावसारगासिनो दङ आरो बे बिटिसिनि हेंथायै थांगासिनो दं बेखौ बोरैहाय जोङो बिसोरनि गोसोखौ गोजोन होफिननानै बे बिटिसिखौ खौसेयैनो लाखिनो आरो जोङो बर'फ्रा जे सिमां लादोंमोन बे सिमांखौ बोरैहाय जाफुंहोनो बेबायदि लाइनजों जों खामानि मावलांदों सरसेयाव फैबाय थादों बेबायदि गैया सोरबाया माबा मोनसे नोजोरजों बुंनाय मानाय बे आलादा बाथ्रा खिन्थु आं दिनै बिजेपिआव हाबदों हाबनानै आं दिनैबो साधारन आंखौ दा बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि कअर्डिनेटर खालामनानै होदों आरो रायजो बिजेपिजों कअर्डिनेटर हिसाबै खालामना होदों आंखौ माने बिटिसिनिफ्राय आरो आंखौ स्टेट एक्जिकिउटिभआव दा दोनथ'दों गतिके बे हिसाबैनो आं खामानि मावबाय थागोन आंहा आंनिफ्राय जेबो गैया बेखौ बिजेपि हान्जानि जिथु मोनसे नोजोर दं जि मोनसे लक्ष्य दं मिशन दं बेखौ लानानै आंखौ बबाव बाहायो बबाव बाहाया बेखौ थिग खालामगोन आरो सिटखौ सोरखौ होयो सोरखौ होआ बेखौ जोंनि हान्जानि लिडारफ्रा इलेक्टेड मानसिफोरखौ लानानै थिग खालामगोन बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया मान होनो जेनगोन नोंथाङा बुंदों मोननैबो बेयाव हाग्रामा महिलारि बिथांनि माने जेनगोननि कारना जाहैबाय जे दिनैहाय 15 बोसोर खामानि मावनायनि बेलायाव मानसिफ्रा मोननाय मोनैखौ लानानै मोनसे हिसाब निकास खालामदों बेखौ लानानै गोबाङानो गोजोननो हायाखै बिथांनि जिथु बिखान्थि लानाय प्लेनिं जिथु लानानै खामानि मावबोदोंमोन सरकार हिसाबै बेफोराव गोजोननाय गैया आरो रायजोनि सार्थआ पुरन जानाय रोखोमनि बिथाङा खामानि मावबोनाय हायाखै बेबायदि गोबां अभियोग दं बेखायनो रायजोआ जेब्ला समर्थन होआ बिथांखौ बेलाय बोरै देरहानो जेन'बा दा बेबायदि मोनसे रायजोफोरनाव खुद्रिखांनाय दङ बेल' सिम्पल जेबो गैया जे 15 बोसोर जिहेतु मावबाय नालाय 15 बोसोरनि हिसाबनि 15 बोसोराव जेफोर माने खामानिखौ रायजोआ आसा खालामदोंमोन बे जुदि जायाखैब्ला होमब्ला बिनि थाखाय मानसिफ्रा बिपिएफखौ बा हाग्रामा महिलारि बिथांखौ समर्थन खालामनो थाखाय एसे माने गोसोआ माने बेरेखा जागोन आरो बेरेखा जायोब्ला देरहानाय नङा बेनोल' खोथा नोंथांमोना जिथु बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लादों सेमि फाइनाल ना फाइनाल हिसाबै ना सेमि फाइनाल होननानै नङा जेन'बा सेमि फाइनाल बुङोबा सेमि फाइनालबो बुंजायो मानो 2021 मायथाइयाव माने एप्रिलावनो आरोबाव एसेम्ब्लिनि इलेक्सन दङ गतिके बेवहाय जुदि जोङो मोजाङै जोंनि रायजो राजाफोरजों सम्पर्कखौ लाखिनो हायोबा 2021 मायथाइयाव जोंहा बाराद्राय आरो खस्थ' खालामनांगौ गैला गतिके बे हिसाबै सेमि फाइनालबो होनजायो बेयाव देरहानायानो फाइनालखौबो देरहानाय 20 नोंथांमोना बेसेसो सिट लागोन 20 जोङो हयथ' 15-16थासो सिट गाखोनो हागौ बेवहाय जेसेबां दं माने जों बड'लेण्डआव दिनै 27टा सिटआ टाच जायो पार्सियेलि माखासेया माने 100% गतिके 23टा समस्तियावबो होगोन नाथाय बिनिनो माखासेया मैखोम बिटिसिआव गोलैगोन बिटिसिआव दिनै 12टा एमएलए दं बिपिएफनि बे कनस्टिटिउन्सि बिनि बादैबो जोंहा माखासे समस्तिफोर दं जाय समस्तिफ्राव जोंनि बे माने बिपिएफनि एमएलएफोर दा गैया बेफोरबायदि समस्तियावबो जोंहा केन्डिडेट थागोन आरो बिटिआरनि सुक्तिखौ मावफुंनो थाखाय माने बर'फोरा माने बांसिन इउपिपिएलखौ माने बिजेपि हिसाबै माबायसा गुरुत्व लादों नङा जोंनि गुरुत्वआथ' जों बिजेपिआ 100आव 100% बिटिआर गोरोबथाखौ मावफुंगोन आरो बे बेलायाव बिजेपिआ माने जिहेतु रायजोआव सरकार आरो सेन्ट्रेलाव सरकार
रायजो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनानै होजोबनांगौ गतिके बेखिनि दायित्वखौ पालन खालामगोन आरो आंबो सासे बिजेपिनि मावथि हिसाबै बे बर' खोथाखौ मावफुंनायनि बेलायाव आंनिफ्राय जिखिनि हायो आं रल लागोन गोबां दोलोफोरा बुंदों दिल्लीनिफ्राय एनि हाव जोंनि रिसिभ खालामनांगौ होनना बुङो बे बेसे सैथो बेफोर नङा बेफोरबायदि बाथ्रा जानानै फैया सोरखौ सिफ खालामनांगौ सोरखौ सिफ खालामनाङा बेफोर बिसायखौथ' रायजोआसो खालामगोन प्रमद बर'आ डेफिनेटलि जुदि रायजो राजाया सापर्ट खालामनानै थोजासे सरकार दानो हानाय रोखोमनि संख्या अनजिमा मोनोब्ला बेखौ सिफ जागोन बेवहाय सोरबा बुंनायजों जाया जोंनि गणतान्त्रिक माने सिस्टेमानो बेनो जेनेबा मेजरिटियासो सरकार बानायो गतिके बिथाङा मेजरिटि मोनाबा बेखौ बोरैहाय खालामनो हानो बिथाङा जुदि मेजरिटि मोनो सोरनि बोसोरावबो बेखौ बादा होनानै लाखिनो हाया गतिके जायफोर बाथ्रा ओंखारदों राजनितिया मा थासारियाव दं दिनै बेयो दा एसे खमायबाय जिहेतु नबकुमार सरनिया दा अनाबर सोदोबखौ नागारनानै बेवहाय माने माबाखौ मा होनो गण सुरक्षा पार्टी दाबाय बे हिसाबै अनाबर सोदोबखौ बाहायनाया एसे खमायदों बेराफारसेथिं दिनैहाय जिहेतु बिजेपिया सरकार दायोब्ला अनाबर'फोरनि जिथु दांनाय उखैनाय आरो बिसोरनि जायफोर हा हुनि मोनथायनि बेलायाव सोंथि सफैदों बेफोरखौ मावनानै होगोन होननानै बुंनायनि उनाव लासैनो बे अनाबर'फोरनि गेजेराव मोनसे बिटिसियावनो गाव गावनि मोनथायखौ मोननायनि सिमां दिनैहाय